गासैनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननिसिम खनसेबाव फिन जासिहरफिननाय जाबाय। एक्चुअली आं दिनैहाय मैया मोननैसो आंनाव माबा फैदों लेखा फिसानो बा लेखाया बेनो जे जेरावहाय दै दङ ना दै गिदिर गिदिर दङ बारनो हाया गथ'फोर बेफोरो स्कुलनि आरोखि स्टुडेन्टफोरनि जिहेतु जोंनि बिटिसिनि CM बिथां प्रमद बर'आ आमगुरि चिरां डिस्ट्रिक्टआव नैबे आमगुरियाव मोनसे बड'लेण्ड बास हरनायखौ नुनो मोनदों। बियो बाख्नायजाथाव। मानो होननानै बुङोब्ला जोङो फरायनाय बा स्कुलखौ जोङो मालाबाबो खथि खालामनो हाया बा बन्द खालामनो हाया। मानो होननानै बुङोब्ला नेक्स्ट गोबां मानसियानो मेट्रिक आनजाद होगोन बा फिसा आनजाद जागासिनो दङ। थ' बिनि गेजेरावनो दिनै सोलोंथाइखौ लानानै जोंनिया गोबां स्ट्रिक्टआव थांदों। ओंखायनो स्ट्रिक्ट थांनाय लगे लगेनो दिनै थांनाय बोसोरावहाय जायफ्रा मेट्रिक आनजाद लिरदों चिरां डिस्ट्रिक्टआव टपआव थांदों। जाय हक बाथ्राफ्रा बेफोरबायदि थिगैनो दं। बेफोरसिम बास हरनाय मा हरनाय बेफोरसिम थिगैनो दङ। नाथाय बुंनो गोनाङा बेसो जे जों जायगा जेरैबायदि फाथाबारि एरियायावहाय ओरैहाय दै बारनो हाया। बेंटल कलेजाव सोरबा थांग्राफ्रा दिनै थांनो हाया। दिनै बिथांमोननो मा होदों नाव गंफा होनांगौ होननानै बेफोरबायदि बाथ्राखौ नुनो मोनदों बा बिनायखौ नुनो मोनदों। दिनैहाय बे नावा जुदि बेलथाय हैयोब्ला दिनै बे बेलथायनानै दैया जुदि गोदोनानै दै लोंनानै जुदि सोरबा स्टुडेन्ट बा सोरबा गथ'आ जुदि थैयोब्ला बै गथ'आ रिक्सखौ सोर लागोन? ब्लकनि मानसिफोरा लागोन ना प्रमद बर' लागोन ना डिपुटि CM आ लागोन ना दिनै UPPL सरकारा लागोन? बे गिदिर मोनसे सोंलु जानानै थादों। नाथाय बेफोरनि जायगायाव जुदि मा खालामस्लाय बै गथ'फोरनि थाखाय स्कुल गुदियावहाय जायगायाव थानायनि माबा मोनसे बेबस्था खालामनानै होयोब्ला आंनि मथेब्ला आरोखि बे स्कुल गुदिया जायफ्रा दै बारनानै थांनांगौ बिसोरो जुदि थांनानै माबा मोनसे सुबिदा लायोब्ला रुम भाराफोर माबा मोनसे खालामनानै दोनहैयोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। जों लोगोसे जिहेतु दाखालि जों एटमबो गावलायबाय थानाय बा BTC गेट खाथियावहाय गोबाङानो रंजानाय बा बे एक्चुअलि बेयो जोंनि बर'नि मोनसे कालसारबो होननानै लाजायोना। एटम गावो दानिल' नङा, दानि सरखाराल' नङा, आवगोलनि सरखारफ्राबो बेफोरबायदिनो बा गावफुंबाय थानाय बा नुबोबाय थानायखौ नुनो मोनदों। बे एक्चुअलि जों बर'नि थाखाय बर'नि मोनसे कालसार होननानै बुंनांगोन। माबा मोनसे देरहाबो बावहायबो जोंहा खुसिजों एटम गावो बिबो BTC गेट मोखाङावहाय बे आरोखि। थ' बिनि बाथ्राखौनो लानानै जोंनि बारग' आवगोलनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा मा फोरमायदों बा मा बुंदों बिनि सायाव एसे दान्दिसे खोनासंनानै लादो। एक्चुअलि बे निउसआ मैयानो नुदों। जेब्ला बियो हगारदों फुंनि टाइमावनो नुदों। आं बेखौ हगारनाय जायाखै। मैयानो हगारनांगौमोन, दिनै हगारनायसो जाबाय। मैया एसे गुबुन खामानि बेस्थ' थानायाव। थ' लोगोफोर बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय बेखौ एसे दान्दिसे नायलांबावदो। आरो बेनि थाखाय दानि रिडिलिमिटेसनाव बेफोरखौ जोङो दाबि जनायदोंमोन जे जेसेबांखि एसेमब्लि सिट जायो बा पार्लियामेन्टारि सिट जायो बेखौ BTC बाउन्डारिनि सिङावनो खालामनांगौ। आरो बे हिसाबै बे ड्राफ्ट नटिफिकेसनाव जों नुनो मोनदों जे एसेमब्लि समस्तिखौ गासिबो BTC बाउन्डारिनि सिङावनो खालामनाय जादों। 12था एसेमब्लि सिट जोङो मोननो हायोमोन आगोलाव। दा बियो 12थानिफ्राय 15था जाबाय। जोङो कटारमिनास टु दा BTC पलिटिकेल बाउन्डारि खालामनायनि थाखाय जोङो गोजोनदों। आरो बेनि थाखाय इलेक्शन कमिशननिसिम जोङो गोजोननाय हरगोन। खिन्थु पार्लियामेन्टारि सिटखौ जि प्रप'ज नटिफिकेसनाव ड्राफ्ट नटिफिकेसनाव जों नुनो मोनबाय जे क'क्राझारखौ 9था एसेमब्लि समस्ति लानानै बानायनाय जादों आरो बेखौ ST सिट हिसाबैनो दोननाय जादों। बियो मोजां प्रप'जाल। खिन्थु जोङो लुबैदोंमोन बा जोङो दाबि जनायदोंमोन जे BTCनि जि पपुलेसन आरो एरिया बेखौ नायोब्ला मोननै पार्लियामेन्ट सिट खालामनायाव जेबो उसुबिदा गैया। बेखायनो क'क्राझारा मोनसे आरो उदालगुरिया मोनसे, माने BTC सिङाव मोननै पार्लियामेन्टनि सिट जाथों होननानै जोङो दाबि जनायदोंमोन। दा बेखौ खालामनाय जायाखै बे ड्राफ्ट नटिफिकेसन मथे। बरन्स बाक्सानि प्रप'ज
तामुलपुर आरो गरेस्वर समष्टि आरो उदालगुरिनि मोनब्रै समष्टिखौ दरं पार्लियामेन्टारि सिटआव हरनाय जादों। दा बेखौ जोङो जोबोद दुखु मोनदों आरो बे रोखोम खालामनाया बिटिसिनि रायजो राजानि जि पलिटिकेल एक्सपेक्टेशन, जि आसा, राजनैतिक जि आसा, बे आसाखौ पुरन खालामनाय जायाखै। बेनिखायनो फैगौ बिथांमोननि जि हियारिं डेट होदों, बे हियारिं खालि जोङो बिपिएफ हिसाबै आरोबाव बिथांमोननि खाथियाव थांगोन आरो एखे दाबिखौनो जानायगोन जे उदालगुरिखौ मोनसे आलादा समष्टि बानायनांगौ आरो बिटिसिनि एरिया आरो पपुलेसनखौ नायनानै खावनै खालामनानै बानायनानै होनांगौ। जों बेखौनो दाबि जानायगोन। सिक्स शेड्युल हिसाबै जों ट्राइबेलफ्रा गासिबखौबो रिजार्भ जाथों जों बेखौनो आसा खालामदोंमोन। किन्तु भारत सरकारा इलेक्शन कमिशन बा डिलिमिटेशन कमिशननो जि टार्म्स एन्ड कन्डिशन होदों जे विभिन्न जाति गोष्ठी, विभिन्न कमिउनिटिनि आसा आकांक्षा बेफोरखौ नायजोबनानै आगोलाव बोरैमोन, दा गोदानै माबाफोर खालायोब्ला माबाफोर उसुबिदा फैगोन नामा, बेफोरखौ सालिजारि खालामनानै निस्सय बिथांमोनहा खामानि मावदों। आरो रिजार्भेशननि बेलायाव आगोलाव जेरै दंमोन बिब्दिखौनो दोनदों। खारन रिजार्भेशननि सिटखौ टटेल आसामावबो बारायनाय जायाखै आरो बे हिसाबै बिटिसिआवबो बारायनाय जायाखै आरो खमायाखैबो, जेरै दंमोन बिब्दिनो खालामनाय जादों। गतिके बेनि बेलायाव जोंहा बुंनांगौ बर' बेसि खोथा गैया।